खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनाय थाबाय दा नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोदान खौरां लानानै फैदों गिबियावनो मोनसे खावलायनाय जायफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो माखासे गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ मोनसे थांखि लादों जे जायफोर गोरिब नखरनि फरायसाया गभर्नमेन्ट स्कुलाव थाखो 9आव फरायगासिनो दङ गासै 3 लाख फरायसाफोरनो साइकेल राननो थांगासिनो दङ दिनै जाबाय 7 अक्ट'बर आसामनि सीएम हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बायदि बीटीसीनि बाहेरनि अरुणोदय स्किमनि बेनिफिसियारिफोरा अरुणोदय स्किमनि 1250 रांखौ दिनै मोननो हागोन नाथायब्ला आसामनि सीएमआ बुंनाय बायदि बीटीसीनि सिङाव थानाय आइजोफोरा बे स्किमखौ मोनथ'नाय नङा साननैसोनि उनावसो आसामनि सीएम आरो दा बावैसो दाजानाय बीटीसी सरकारजों गोदान लिस्ट बानायनानै बीटीसीनि आइजोफोरनो अरुणोदय स्किमखौ सोनाय जागोन मुंदांखा साउथ फिल्मनि एक्टर बिजय देवरकोन्डा बिथाङा तेलेंगानायाव थांबाय थानाय समाव लामायाव मोनसे जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन नाथायब्ला सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला बिथाङा बे जाब्रबथायाव जेबो जखम जायासै होननानै जों मिथिनो मोननाय जादों बिथाङा साननैसोनि सिगाङावसो साउथ फिल्मनि एक्ट्रेस रश्मिका मान्दाना बेजों एंगेजमेन्ट जानानै थाङो आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव बिथांमोना हाबा लागोन होननानै खौरां बिजोङाव मोनथिहोदों नारा-नाथा अखा फैबाय थानायनि जाहोनाव नेपालाव दैबानाया दासिमबो जागासिनो दङ खौराङाव मिथिनाय बायदिब्ला दासिम 52 जन सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय बेजों लोगोसेनो गोबां न'-बां लामा दालां बे गासैबो नस्थ' जानायखौ जोङो बे दैबानायाव नुनो मोनदों आसा खालायो थाबैनो नेपालाव मोजां थासारिया फैफिनगोन होननानै बिदिब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै दाबाव आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा थाबाय।